banai video banai angna bihamju sorba wajung khar palang mat baisu ayo थ' लोगोफोर जोंहा रिल्स बानाय सङा दाख्लैनिफ्रायनो गोबां फेमास जागासिनो दंखायो। नाथाय दा नोंथांमोना आंनाव सोंहरगासिनो दंदि गोबां सुबुङानो बे रिल्स बानाय सङा सोरनि आरो बबे प्रडाक्सनाव ओंखारगोन आरो माब्ला ओंखारगोन। बे मोनथाम कुइसना ओरैबायदि आंनाव फैगासिनो दा आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होननानै भिडिअखौ लानानै फैबाय। बे रिल्स बानाय सङा जोंहा जांगिला बसुमतारीजों खनजागोन दै एबा खनजादों दै आरो बे एलबामा मायाव ओंखारगोन होननानै बुङोब्ला जौगा फिल्म प्रडाक्सनाव ओंखारगोन। नोंथांमोना मिथिखागौदि जौगा फिल्म प्रडाक्सना मोनसे गिदिर प्रडाक्सन होननानै जाय प्रडाक्सनाव दिहुननाय एलबामफोरा माब्लाबा समाव गोबां क्रल भिउसबो थांदों आरो बे रिल्स बानाय सङाबो मोनसे जोबोद हिट जागोन बायदि आसा दं। मानोना जोंहा बे रिल्स बानाय सङा दानो ट्रेलार ओंखारखानायावनो गोबां हिट जादों। थ' बिदिबा नोंथांमोना मिथिखागोनदि बे एलबामा फिउचाराव माबायदि पारफरमेन्स खालामगोन जोंनि बर'नि बैसागु एलबामाव। थ' नोंथांमोना नेनानै थादो बे माब्ला ओंखारगोन होननानै बुङोब्ला बैसागुनि 10 days एबा 1 weekनि सिगां ओंखारनायनि गोबां आसा थायो। गासिबो जोंनि बैसागु संफोरा बै समावनो ओंखारहैजोबखागोन। दा नोंथांमोनहा संखौ एसे खोनासंदो। banai video banai angna bihamju sorba wajung khar palang mat baisu ayo banai video banai angna bihamju sorba wajung dan kharlang mat baisu